Norok tini bai je mohai ke nok thangai boba grani kok mane phare chong mariwo keplak khlaimai salbosung ka mohai ke berlai mane जों तिनि बाय 6-7 दिन गुरक लाइजाक जों सिनि महाराजानि हामजाक मानि मानि कक न पिरनानि बागै जों तिनि अरो जों आजारिपारा सुमन्तपारा तार बयरा बिल जों तिनि काबार खायनानि हिन दंगो जों जे थांमानसाक सिनि महाराजानि कक न पिरै जों थालायनानि हिनि तिनि नंखौ लाइजाक हामबाय nok tini je oroni okamini okra sakra malai nok ba nung bukhar kha bhai ma tong jaka अब तो जों आसक दिन गुरक गई दं मानि लुकुरक तो साव सिनि बुबा ग्रानो जों मलास नायनाय हिनि बुजक लाइखा ब्रक बसाव आव नायलायनाय हिनि जों बरकनि रिएक्शन तो जों काहाम न मानु ताक पर्यन्त आसा खायो सिनि बुबा ग्रानो जों जिति नाय हिनि bai ni sini mungke आं 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि मितु देबबर्मा तेसिनरो फाइ मानजाखा सिनि 26 आश्रामबारि ब्लकनि मेम्बार समीर देबबर्मा तारपरे सिनिरो YTF नि TWF नि तारपरे सिनि खयजुनालनि भाइस चेयारमेन सिनि साबजुनालनि चेयारमेन सुबास जत्त फाइ मालाय मानजाक जागर nok tinoro bosur rong na jok tini jor family ma जों तिनिरो 150-200 ngै थांखाना hambai bai Orang bisa mana kan harus dia berapa pun orang ini. Bisa dong kita tanpa apa saya kan. ঠিক না শিক্ষা যেটা মানে বন্ধু কমাতে তা যে বুন পারাছিল বাগানো বা